आरोखि नोंनि जायगाखौ गुबुना रावबो लानो हाया। नों दंमोन, नों दं आरो जेब्लायबो नों बिदियैनो थागोन। नोंखौ ओरैनो रावबो रिप्लेस खालामनो हानाय नङा। आंनि बिखायाव नोंनि थाखाय बै स्पेशल जायगाया जेब्लायबो थाबाय थागोन। गोसोखांनायानो गोसोनिफ्राय गोमोरा। गोसोआ मा खालामनो? नों गोसोआव फैबाय थायो। गोसोआ मा खालामनो? गोसोखांनायानो गोसोनिफ्राय गोमोरा। गोसोआलाय मा खालामनो? सानदोंमोन सिमाङाव लोगो मोनगोन, नाथाय उन्दुनोबो ओंखाराबालाय